खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया बुधबारखालि आसामनि डिजिपि मानाव गेदेर जिपि सिं बिथाङा आसामनि गासै एसपिफोरखौ लानानै तिनिसुकिया जिल्लायाव मोनसे गोनांथार सावरायमेल लेंथुमदों होनना मिथिनो मोन्दों। बे सावरायमेलाव उदांस्रि सान 15 आगस्टनि सिगां माबोरै आसामनि गासिबो ओनसोलाव गोजोन थासारि लाबोयो आरो माबोरै उदखारिफोरनि गिख्रंथाव खामानिफोरनिफ्राय आसामनि रायजोफोरखौ रैखाथि होनो हागोन बेनि सायाव गोथौ आरो गुवारै सावरायलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया बुधबारखालि दुलाराय आसामनि इलेक्ट्रिसिटि बर्डनि मावथि हान्जाफोरा गुवाहाटीनि बिजुली बावानाव गावसोरनि माखासे दाबिफोरखौ लानानै गोख्रोङै सोमावसारदों। बे सोमावसारनायाव बाहागो लाग्राफोरा गावसोरनि जिउनि रैखाथिनि थाखाय सोमावसारदों आरो 2022 मायथाइनि मोब्लिब आयेनखौ बोखारनो थाखाय सरकारनियाव दाबि दैखांदों। मानोना 2022 आयेननि 14 नं रुल मथे मोब्लिब कम्पानिफोरा गावसोरनि दाजाबदेर मोननांगौ मोब्लिब बिलफोरखौ गावसोरनो कन्जुमारफोरनिफ्राय खांना लायनांगौ। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सोमावसारनायखौ इलेक्ट्रिसिटि इमप्लयिज इन्जिनियारफोरनि क'अर्डिनेशन कमिटिआ दैदेनदों। थामथि रादाबाव दं। मैया बुधबारखालि हाइलाकान्दि जिल्लायाव जरासे बिसि आरो फिसायनि गोथै देहा बोखांनो मोन्दों। बे जाथाया बयखौबो सोमोनांहोदों आरो गिखांहोदों। बे जरासे बिसि फिसायनि जिउ गैयै देहाखौ हाइलाकान्दि लाला सार्कोलनि लालापुर गामियाव फुंनि 9 बाजियाव बोखांनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जिउ गोमाजानाय फिसायनि मुङा फाराज उद्दिन बाराबुआ आरो बिसिनि मुङा मरवाना बेगम। फाराज उद्दिन बाराबुआ बिथाङा ओनसोलाव थानाय दानिपुर एमइ स्कुलनि आजिरा मोननाय फोरोंगिरिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जिल्लानि पुलिस अफिसारफोरा जाथायखौ मिथिमोननानै जाथाय जानाय जायगाखौ नायबिजिरहैदोंमोन आरो जिउ गैयै देहाफोरखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। थांनाय मंगलबारखालि सानजा सिक्किमाव सानै भारतनि रौनिया हान्जाया जिउ गोमादों। बिथांमोन सानै रौनिया हान्जाया गावसोरनि डिउटिनि समाव गारि सालायनाय समाव जाब्रबथाय जानानै जिउ गोमादों। बिथांमोन सानै रौनिया हान्जाफोरनि मुंफोरा जाबाय नायक पारभेज किशोर आरो हावालदार एस माइति होनना मिथिनो मोननाय जादों। बे सानै रौनिया हान्जाफोरनि अबथिरा जिउ गोमानायखौ लेट जेनेरेल आर.पि. कलिताया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो जों जेब्लायबो भारतारि रौनिया हान्जाफोरजों गसंफागोन होनना फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।